बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। मेघालय रायजोनि गार' हिल्स ओनसोलाव जोब जोब अखा हानायाव दैबाना जानानै न' बां लोमसावनायजों लोगोसे हा गिसिखानाय जाथायाव गासै 4 सुबुंनि जिउ गोमायो। मैया फुंनि समाव वेस्ट गार' हिल्स जिल्लानि जिबालग्रि गामियाव हा गिसिखानायजों नखरसेनिनो 3 सुबुंनि जिउ गोमायो। नखरा उन्दुबाय थानाय समावनो बे जाथाया सोमजियो होनना मिथिनो मोननाय जादों। जिउ गोमानाय 3 सुबुंखौ प्रिटिश माराक, फिसाज्ला आलमस माराक आरो फिसाजो यानबे माराक होनना सिनायथिनाय जादों। बेजों लोगोसे साउथ वेस्ट गार' हिल्सनि सामाति गामियावबो हा गिसिखानाय जाथाया सोमजियो। बे जाथायाव सासे 2 बोसोर खावसे जानाय उन्दै गथ'नि जिउ खहा जायो। मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनि फरायसाफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार एबा जौखोन्दो मोननो हानाय मनदिप बर'नि नखराव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ नुजाथिहैदों। मख'नो गोनांदि गुबुन सासे बर' बिजोंनि फरायसा कुमारिकाता UN एकाडेमिनि दीपक बर'आबो मनदिप बर'नि बादिनो एखे नाम्बार एबा जौखोन्दो मोननो हादों। बिथांनि नखरावबो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा नुजाथिहैदों। मैया मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै 97.58 जौखोन्दो मोननो हानाय मनदिप बर' आरो दीपक बर'नि नखराव थांनानै खौरां लाहैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि ओनसोलनि खासियासुबा गामिनि बिपिन बर'नि फिसाज्ला मनदिप बर'नि नखराव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायो। लोगोसे तामुलपुर जिल्लानि दीपक बर'नि नखरावबो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायो। रांखान्थि आंखालनि थाखाय रेसलिं गेलेनायखौ दोननानै गुवाहाटीआव खामानि मावनानै जिउ खुंनाय CWE गेलेगिरि चिरां जिल्ला बिजनी महकुमानि राजु गयारिनो BTRनि गाहाय प्रमद बर'आ मदद होनो खोथा होबाय। रेसलिं गेलेगिरि राजु गयारिजों मैया BTRनि गाहाय प्रमद बर'नि नखराव जयै सावरायो आरो बिथां राजु गयारिया WWEआव गोख्रों गेलेनो हानाय बादि आरो बिथांनि सिमांखौ जाफुंसार होनो हानाय मानि नाजागोन होननानै BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङा खोथा होयो। BTCआव गेदेर केलेंकारि सोलायनायनि स्ल'गेनजों BTC खुंथाय गोहोआव फैनाय UPPL GSP आरो BJP दोलोनि जथाय सरकाराव जाख्ल'नायनि गेदेर केलेंकारि नुजादों। दिल्लीनि ठिकादारखौ थगायनायनि दायाव 2 नंखाय दालालिफोरा पुलिसजों हमजायो। दिल्लीनि ठिकादार असिनि शर्माया 2 दालालिफोर BJPनि दैदेनगिरि अनुरब कलिता आरो रुपम दिकानि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव गसर थिसननायनि उनाव क'क्राझार पुलिसआ गोख्रों संदाननायनि गेजेरजों बाक्सा जिल्लानि बरझाराव दोनखोमानाय खमैबो 5,000 मुसारि बोखांनो हायो। दिल्लीनि ठिकादारनि गसरनि उनाव BJPनि 2 दैदेनगिरिखौ पुलिसआ हमो। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिल सुंद'यै AHSECआ HS सेथि बोसोरनि फरायसाफोरखौ HS नैथि बोसोरसिम प्रमट खालामनो थाखाय बिथोन होयो। आनजादनि समावनो दैबाना जानायनि थाखाय HS सेथि बोसोरनि आनजादखौ लिरनो हायैनि AHSECआ बे थांखिखौ लायो। AHSECआ मिथिसार बिलाइनि गेजेरजों गासै फरायसाफोरखौ HS नैथि बोसोरसिम प्रमट खालामनो थाखाय खावलायो। लोगोसे गासै फरायसाफोरनि नाम्बारखौ पर्टेलनि जोहै आपल'ड होनो थाखाय बिथोन होयो, जाहाथे फरायसाफोरा मार्कशीटखौ इयुननि थाखाय बाहायनो हायो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं बुरिसाताम गामियाव बेलासिनि 4 रिंगासो समाव सासे 7 बोसोरनि उन्दै हिनजावसा गथ'आ हाखराव गबनानै दैयाव गोदोनानै जिउ गोमायो। 1 नं बुरिसाताम गामिनि थागिबि आफताब आलीनि नैथि फिसाजो एबा 683 नं बुरिसाताम गुदि फरायसालिनि थाखो 1 नि फरायसुलि अलमिना बेगमा बेलासिनि समाव फरायसालिनिफ्राय फैनानै न' साखाथियाव थानाय खरसे अन्थाइ खुवारियाव गेलेनो थाङो। बे समावनो बे दुखुनांथाव जाथाया सोमजियो। बे जाथायनि उनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।